भेरगाव खुदिया जौगाखां बिथांखिनि बानजायनायाव खुदियानो बिमानि आहार जाहोनांगौनि हाबाफारि लादों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव खुदिया जौगाखां बिथांखिनि बानजायनायाव उन्दै गथ' थैनायनि हारखौ खमायहोनायनि थांखिजों वर्ल्ड ब्रेस्ट फीडिंग वीकखौ खुंफुंदों। जोनोम जागोदान खुदियानो 1 घन्टानि गेजेराव बिमानि गोग्गो आहार जाहोनांगौ। लोगोसे खुदियाखौ 6 दाननि बिमानि आहारखौल' जाहोनांगौ। बे हाबाफारिखौ 1 आगस्तनिफ्राय 7 आगस्तसिम लानानै दिनै बेरगावनि सोरगिदिं सुबुंफोरखौ मिन्थिहोनो थाखाय हानजा सुनायजों लोगोसे जथुमानि गेजेरजों सावरायनाय हाबाफारिबो लानाय जादों होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। जाहैबाय जों दुलाराय हादोर नाङैनो 1 आगस्तनिफ्राय 7 आगस्तसिम थारमाने मुलुगनां ब्रेस्ट फीडिंग वीक खुंदों। बेबायदिनो जोंबो गामि गामि मानसिफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय बिमानि गाइखेरादि साबसिन आहार गथ'फोरनि थाखाय बेखौ मिथिहोनो थाखाय जोङो गामि गामि मेल मिटिं खुंदों, एवारनेस होदों आरो लोगोसे 1 घन्टानि गेजेराव जे गथ'नो गोमो हालदिया गाइखेरखौ दौनांगौ, दौबा गथ'नि थाखाय मा मोजां जायो आरो गथ'नि थाखाय दौवाब्ला मा गाज्रि जायो बेफोरखौ जोङो मिथिहोनो थाखाय दिनै बे रेलिखौ खुंनाय जादों। जोङो जोंहा गथ' थैनायनि हारखौ जों खमायनांगौ। जोंहा जिबायदि मेडिकेलफोराव जोनोम जायोब्ला गथ'आ 1 घन्टानि गेजेराव बिमानि गोमो गाइखेरखौ मोनजादों ना मोनजायाखै गामिनि मानसिफोरखौ मिथिहोनानै जों सानदों मा दिनैनि एवारनेसनि गेजेरजों जोङो माखासे मुलाम्फा जागोन होननानै सानदों। गथ'नि हार थैनायखौ मालनारिसनि हार बांनायखौ जों खमायनो हागोन होननानै जों सानदों आरो बिनि थाखायनो जों दिनैनि हाबाफारिखौ लादों आरो सोरनि बानजायनायाव जादों बे ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि आन्डारावनो जादों बियो। जों दा नै भेरगाव ICDSनि जोहै खुंनाय जादों आरो बेखौ পুরা বিশ্ব স্তনপান সপ্তাহ পালন কৰি আছোঁ। প্ৰতি বছৰে পাতা হয়, আমি প্ৰতি বছৰে এনেদৰে পাতোঁ। তাৰপিছত আমি যে শিশুসকলক জন্মৰ লগে লগে 1 ঘণ্টাৰ ভিতৰত মাতৃদুগ্ধপান কৰাব লাগে, তাৰপিছত 6 মাহলৈ কেৱল মাকৰ গাখীৰ আনকি পানীও দিব নালাগে এইখিনি, তাৰপিছত 2 বছৰলৈ শিশুৰ 2 বছৰলৈকে উপৰীয়া আহাৰৰ লগে লগে মাকৰ গাখীৰ কণ্টিনিউ খুৱাই যাব লাগে। এইখিনি মানুহৰ মাজত সজাগতা আনিবৰ বাবে আমি পুৰা 1 তাৰিখৰ পৰা বিশ্ব স্তনপান সপ্তাহ পালন কৰি আহিছোঁ। আৰু আজি আমি আমাৰ ইয়াতে বজাৰ আছে, সাপ্তাহিক বজাৰ, তাতে সজাগতা হিচাপে আমি এটা এৱাৰনেছ হিচাপে শোভাযাত্ৰা আমি ওলোৱা হয়। এনেদৰে মানুহৰ মাজত সজাগতা আনিবলৈ আমি চেষ্টা কৰিছোঁ। গাঁৱে গাঁৱে মিটিঙো পাতি ফুৰিছোঁ। আমি যোৱা 1 সপ্তাহ ধৰি আমি সজাগতা হিচাপে মিটিংবিলাক পাতি ফুৰিছোঁ। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।